যোৱাকালি যেটো আমাৰ বড়ো জাতিৰ বড়ো সমাজৰ যেটো বাগৰুম্বা যেটো কালচাৰেল ডেন্স। Hello everyone, good morning मानगोनां रायजोफोर। दिनै आं बागुरुम्बा दोहौनि सायाव फंनैसो खोथा बुंनो सानदों। बुंनो नंदोंमोन नाथाय साननैसो BPF नि खिब' खरब ITCL फोरनि थाखाय बुंनांगौ बाध्य जानानै फैदों। प्रग्राम जोबनाय लोगो लोगोनो क्रेडिट नागिरलायनाय दावरावखौ नुनो मोनदों। BPF नि सासे ITCL आ गावनि फेसआव ओरैबायदि लाजिया फांजिया प्रमद बर' सारखौ इनसाल्ट खालामनानै खोथा बुंफैनायखौ नुनो मोनदों। ओरैबायदि बुंदों जे BTC आवनो लायोनो हाग्रामा महिलारी सारनि सोरखार फैनायखायसो बागुरुम्बा दोहौआ वर्ल्ड रेकर्ड साक्सेस जानो हादों। आरो बुंबावदों मा प्रमद बर' सारा सिमांल' नुयो खामानियाव जेबो गैया। नोंथांखौ आं दिनै जेबो बुंथ'लिया। दिनैनि दिनाव दिनैनि थारिखआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा अमा उरखायनाय हायाव सैमा आगान होगासिनो। बे खोथाखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी साराबो गावनो मोजाङै मोनथिखागौ। हायोब्ला गावनि निजा जेनुइनलि इनिशिएटिभ लानानै साक्सेस खालामना देखाय। थांनाय 17 बोसोरावलाय माथो मावनानै दंमोन। बागुरुम्बा दोहौआ सोरनि इनिशिएटिभ बा थांखि नाजानायजों मोगथां महराव वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो हाखो नोंथांमोननो खोन्थालांगासिनो। आरो बै सानैसो BPF नि ITCL नोंथांमोनाबो मिथियाब्ला खलथाफोराव मोजाङै सोनानै ला। BTC बायदियाव फार्स्ट टाइम दुरां क्लाब सोर खुंफुंदोंमोन। मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सोरखारा BTC आव फार्स्ट टाइम क'क्राझाराव साइ स्टेडियामाव 2022 आव खुंफुंदोंमोन। जेब्ला साइ स्टेडियामाव दुरां क्लाब लाबोदोंमोन बेवहाय 5000 जननि बर' हारिनि मोनसे ट्रेडिशनेल मोसाखावरि बागुरुम्बा मोसाहोदोंमोन। बै समनिफ्रायनो मानाव गेदेर प्रमद बर' सारा मोनसे इनिशिएटिभ बा थांखि लादोंमोन। गोदोनि आजै आजौ आबै आबौमोननि दिननिफ्रायनो फैनाय सोलिबोनाय मोनसे बड' ट्रेडिशनेल डान्स मोनसे कालचार जिथु बागुरुम्बा बेखौ माबोरै गोजौ फारसे दैखांनो हागोन वर्ल्ड रेकर्ड खालामनो हागोन बे प्रमद बर' सारनि मोनसे सेन्टिमेन्ट आरो थांखि। जाय थांखिखौ आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि खोमायाव सोदोंमोन। हेमन्त बिश्व शर्मानि खोमायाव हाबनाय लोगो लोगोनो हेमन्त बिश्व शर्माया डाइरेक्ट मेम'रियाव सोनानै लादों। प्रमद बर' सारा बागुरुम्बाखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मोनसे थांखि। बे थांखिया आसामनि बिथोरावनो फार्स्ट। जायनि थाखाय हेमन्त बिश्व शर्माया गावमायना जागोन बा लासिसिं जागोनखौ नुहुरनानै फार्स्टआवनो गावनि बिहुखौ वर्ल्ड रेकर्ड खालामना लाग्रोयो। बेनि उनाव नेक्स्ट झुमुर मोसानायखौ लाबोदों। बेनि उनाव मानाव गेदेर प्रमद बर' सारा 2023 निफ्रायनो नाजाथाबै नै दिनैनि दिनाव जोंनि बागुरुम्बा दोहौआबो वर्ल्ड रेकर्ड मोननो हाबाय। बेनि क्रेडिटखौ सोर लाखो? हेमन्त बिश्व शर्माया। थांखिया सोरनिमोन? प्रमद बर' सारनिमोन। अब्ला BPF नि बै ITCL फोरा प्रमद बर' सारनि मुंखौ मानो लानो हायाखै? लाजिदों नामा? प्रमद बर' सारा जाथि फानग्रा लिडार नङा। जाथि फानग्राया नोंसोरसो। दा मानगोनां रायजोफोर नेक्स्ट खोथाया जाहैबाय गासै 10,000 जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल कालचार मोसागिरि दामगिरि रोजाबगिरि बिथांमोननि खस्थ' नाजानायजों दिनै बागुरुम्बा दोहौआ वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो हाबाय। बे जोंनि थाखाय लाथ्र'हायै खुसिनि खोथा मोजांनि खोथा। नाथाय बागुरुम्बा दोहौगिरि मोसागिरि सासे बिनानावनि फेसबुक पेजआव मोनसे साननो गोनां दुखुनांथाव पस्ट नुनो मोनदों। नोंथांमोननो स्क्रिनाव होनो होगासिनो आरो फरायथिनाबो होलांगासिनो मोजाङै खोनासंलां। दा सिस्टारा बेवहाय लिरदों जे गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आंनि बुंनाया गोरोन्थि जायोब्ला। मैयानि थांनाय बागुरुम्बा दोहौ 17/01/2026 आव मोसाखावरि हिसाबै बाहागो लानो मोननानै बुंस'हायै जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय एसेबांनो दुखुबो मोनदों। मानो होनब्ला बेवहाय बेलासि समाव
जोंनि हारिनि हाथरखि देंखोनि रानि मेडाम सुलेखा बसुमतारी आरो बिदिनो साब्रैसो गोजाम देंखोगिरि बिथांमोनखौ मेथाइ खनहोदोंमोन। बेबो स्टेजनि सिदा उनजा। बेबो नाथाय आंनि दुखु मोननाया बेसो जि जेब्ला मेथाइ खनो अब्ला जों मेडाम सारमोनखौ उनजों गिदिंना नायदोंमोन। अब्ला सानैसो सामलायगिरिया जोंखौ मेथाइ खनगिरि बिथांमोननिजों मोखां जानो होआखिसै, उनफिननानै थानो होदों। अब्ला आं सानो जोंनि बर' हारिखौ खालि पलिटिक्सनि थाखायल' बाहायगासिनो। जोंनि आर्टिस्ट बिथांमोनखौ लाजि फोनांनाय सनमान गैयै खालामनाय बायदिखौ आं रोखायै नुहुरदों। बिदिब्ला जोंनि हारिया जों उन्दैयाव जेरैमोन दासिमबो बेनो बे, नंगौना? मानोना जों थांनाय गासैबो डिस्ट्रिक्ट गारि बेनार आरो बागुरुम्बा दोहौ सोदोबानो एसामिस हांखोनि जोब आरो दंबावोसो गोबां खोथाफोर आं बुंथ'लिया। बेफोरबायदि लिरना होनायखौ नुनो मोनदों। दा मानगोनां रायजोफोर, नोंथांमोना मा बुंनो सानो? बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा देंखोनि रानि रोजाबगिरि मानाव गेदेर सुलेखा मेमखौ एसे इनसाल्ट खालामनाय बायदिखौ नुहुरदों आरोना। যোৱাকালি যিটো আমাৰ বড় জাতিৰ বড় সমাজৰ যিটো বাগৰুম্বা যিটো কালচাৰেল ডেন্স, সেইটো 10,000 যিটো যোৱাকালি ডান্স কৰি পেলাই দেখুৱালে আমাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ প্ৰেজেন্সত আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ প্ৰেজেন্সত, সেইটো আমি যিটো দেখিছোঁ আমাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াও খুব ছেটিছফাইড আৰু ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াও খুব ছেটিছফাইড। আৰু সঁচাকৈ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া বা নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ দিবই লাগিব। কেলে মানে এইটো অসমৰ প্ৰথম পৰ্যায়ত বিহু ডান্সটো ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড কৰিলে। ইয়াৰ পিছত আৰু আমাৰ আদিবাসীসকলৰ যিটো ঝুমুৰ ডেন্স, সেইটো দেখুৱাই দিলে। আৰু ইয়াৰ পিছত থাৰ্ড টাইম এতিয়া বড়ো সমাজৰ যিটো বাগৰুম্বা কালচাৰেল ডেন্স, সেইটোকো দেখুৱাই দিলে। তো এইটো আমাৰ কাৰণে গৌৰৱ কৰিব লগা। আৰু নিশ্চয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো কালচাৰ ট্ৰেডিশ্যন উঠাই লৈ যাবৰ কাৰণে আৰু নেক্সট নিশ্চয় কোনোবা জনগোষ্ঠীক লৈ পেলাই এনেকুৱা নিশ্চয় চেষ্টা চলাব।